गोबां बोसोरनिफ्राय सानबाय थादोंमोन जे संकस खेराइयाव बाहागो लागोन होननानै आरो देग्लाय बाहागो लानो मोननानै मोजां मोनदों। जोंनि हारिनि गोजाम जिफोर जोंनि फोरबो दोङो, जोंनि फालिथायफोर दङ, बेफोरखौ जोङो फालिबाय थानांगोन। मानोना हारिनि मोनसे एखुथा आखुथायखौ दोननांगौब्ला जोंनि बे गासैबो हाबाफारियानो मोजाङै सोलिनांगोन। आङो जाय बिथांमोना संकस खेराइखौ खुंबोगासिनो दङ बिथांमोननो आं साबायखर जासिदों आरो बे फोरबो खुंनायजोंनो आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथिया फैगोन। जोंनि हारिनि गेजेराव अनलायलायनाय, बयबो मानिलायनाय मोजां मोनसे थासारिजों हारिया जौगालांनो हागोन। जोंनि हारिनि गासैबो जेंना दुर्जुगफोरखौ बे फोरबो फालिनायजोंनो, बे सिबिनायजोंनो जोङो गोजान खालामनो हागोन आरो मोनसे मोजां गोग्गो समाज दानो हागोन। आं बेखौ मिजिंथिदों। सार, गोबां सोंथि सोंगासिनो दं दे माखासे थालांनाय फोरोंगिरिफोर आरो थालांनाय स्कुलफोरखौ माब्ला बेफोरखौ बिटिआर एकर्डनि 6.3 जि मोनसे फारिलाइ दङ बिनि बायदियैनो जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय एबा प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय माखासे सिन्था खालामनाय जादों। बिनि थाखाय आसाम सरकार आरो बड'लेण्ड सरकार लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव थाबनो सावरायनाय सोलिगासिनो दङ आरो आं मिजिंथिदों बांसिन फरायसालियानो प्रभिन्सियेलाइज जागोन। स्कुल कलेज जिफोर थालांनाय बेफोरो थाबैनो प्रभिन्सियेलाइज जागोन।